मा जाखोलै सालथे? माबालै बमब्र' जारला जाबायना, आं हिनजावखौ जोथोनै लाखिनो रोंलालै। माने? माने हिनजावखौनो जाद जाद खालामना लाफ्लांबाय थायो, मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय? हिनजाव जोथोन लाखिनायखौबो आंसो फोरोंनांगौ नामाब्रा? आं बेफोरनि गुरु नङालै। देब्रा, आंनो खोन्थादो अननानै। हैद, अमा राजानाव सोलोंहैथांलै, आंनाव नङा। नंगौ नामा? अमा राजानाव सोलोंबा मोजां जागोन नामा? जागोनथ' आरो। नोंलाय मानो दै हिनजावखौलाय जाद जाद खालामना लाबाय थायोब्रा? बिदि फावबा नोङो गैला, हिनजाव खारजागोनलै नोङो, मिथिबाय? नाथाय आं हिनजावखौ जेबोखौनो खालामा, हारसिं हारसिं माबा मिबिसो जाबाय थायो। हैद, बिदि जायो नामा? हिनजावफोरखौ एसे ताल लानांगौब्रा, माबा जासै माबा जासै बेफोरबायदि ताल लानांगौ। मा नोंनालाय दसेनो हस्पिटालनिफ्राय लाबोनाय मानसिखौ दसेनो गब'होयो नामालै? जाद्रायाखैथ' नोंना। औलै, आं मा खालामना लाफ्लांबाय थायोब्रा गावनि हिनजावखौनो, दसेनो बमा गारलाफ्लाङो, दसेनो गब'होफ्लाङो, आरोबा मा मा खालामफ्लांबावगोनथाय, आं गिबायलै। गैया गैया, गासैबो थिग जागोन।